हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउट्युब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। लोगोसेनो रंजालि बैसागुनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपडेट भिडिअ लानानै। लोगोफोर मैया आं मोनसे आपकामिं बड' मिउजिक भिडिअ बान्दा कपिनि सायावहाय आपडेट भिडिअ लाबोदोंमोन ना लोगोफोर। स' लोगोफोर बे बान्दा कपि अफिसियेल मिउजिक भिडिअखौ एमजि फिल्म्स इउट्युब चेनेला आपल'ड खालामबाय। स' लोगोफोर नोंथांमोना जाय बे मिउजिक भिडिअखौ नुवाखै एबा नायाखै अब्ला नोंथांमोना एमजि फिल्म्स इउट्युब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन आरो आं डिसक्रिप्शनावबो बेनि लिंकखौ होना दोनगोन, नोंथांमोना बेयाव थांनानै नायब्लानो जाबाय। लोगोफोर बे बान्दा कपि अफिसियेल मिउजिक भिडिअआव गाहायै फाव खालामदों बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि फुजि बसुमतारी बिथांजों लोगोसे फावखुंगुर महरै दङ सिमां चैनारी बिथां। आरो बान्दा कपि बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बर'निनो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि नोंथांमोननि आरो बयनिबो फेभरेट नयन बरगयारी बिथांजों लोगोसे मेनका बसुमतारी बिथां। लिरिक्स एन्ड टिउनखौ होदों उरखाव बसुमतारी बिथां, डाइरेक्सनखौ खालामदों पुर्न बसुमतारी बिथां। आरो बे मिउजिक भिडिअनि डिअपि पस्ट प्रडाक्शन आरो डिआइ कालारिस्टखौ खालामदों जयन्त बसुमतारी बिथां। एसिस्टेन्टआव दङ परेश बर' बिथां। आरो बे मिउजिक भिडिअनि प्रडिउसारा जाहैबाय धनश्री मोसाहारि बिथां। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर बे बान्दा कपि अफिसियेल मिउजिक भिडिअखौ नायखांखो आरो नायना माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरनो दाबावदि लोगोफोर। आरो जाय नायाखै नोंथांमोना एमजि फिल्म्स इउट्युब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। आरो आं बे मिउजिक भिडिअनि लिंकखौ डिसक्रिप्शनावबो होना दोनगोन, नोंथांमोना बेयावबो थांनानै नायनो हागोन लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। स' लोगोफोर एसेनोसै, गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।